थांनाय बुधबारावनो जोंनिया मानसिया गोमानानै दं। ओमफ्राय दिनै बुधबाराव सप्तासे जाबाय आरो। ओरैनोथ' न'खराव गेंग्रे गुंग्रे जानानै थाङाखैमोन ना? जेबो दावराव गैयामोन न'आवलाय गैनाया। गाव खामानि मावनो थिननायखाय मावहैबाय। ओमफ्राय बेबायदि जागोन होननानैथ' मिथियाना आं। औ आदसा दे, हौवाया बेनोमोन। बेसेरा दासिमबो नेनानै दङ। बबेबाफोर जुदि नुयोबा नोङो फैफिनबानो जाबाय। नों नोमाखौ न'आव फैफिनजानो दे फालखि क। ओइ बिमा बबाव दंब्रा फैदो। माबोरै जाखो नों आंनि फावनोमोन बेबायदि खालामनांगौनालै। फैदोलै बिमा फै। बबावबा आलासि जाहैदोंबाबो फैदो दिनै मोनाबाबो बिमा। नै लोगोफोर, 1 नम्बरिपारानि सासे गथ' सानै गोनांखायानो खारनानै दङ। थांनाय बुधबार आरो नै दिनै बुधबार बिस्थिबार फैबाय। 8 दिन 9 दिन जाबाय, मानसिया दासिमबो खा खबर गैया। बबे जायगायाव खारना दंहैयो मिथिया। बिनि फिसाया जोबोद हालाय हाफाय जानानै दङ। हिनजावनि नामा जाहैबाय मनिका सुत्रधर। माने हिनजावा बर'मोन। हिनजावा बर'मोन, हादान 4 नाम्बारनि सुत्रधर हौवाजों हाबा जाफैदोंमोन। हाबा जानाया आजि 10 बोसोरसो जाबाय। गेदेर फिसालाया जाहैबाय, फिसा सानै दं नालाय, फिसाला देरसिना जाहैबाय 9 बोसोर आरो फिसाजो सासे दङ, फिसाजो सासेया 3 बोसोर जाबाय। ओरैबायदि खारदों बे मानसिया, बर'नि ड्रेसखौसो गाननानै खारदों, दख'ना गाननानै, फास्रायाबो बर'नियानो। बबेहाय खारदों दा बेखौ नुनो मोनासै। जायखिजाया बर' बाजारनिफ्राय खोलाहा थांदों, फिलफिलि गाखोनानै थांदों जाहैदों। बाटाबारियाव सासे दखानदारा बिनि दखानदारनाव हिनजावजों हौवाजों ओंखारनानै दै बथल लादों जाहैदों, बथलनै 1 लिटार खरि दै बथलनै आरो लोगोसे सिलाइस 1 बेबादि लानानै थांदों जाहैदों। बेवहाय बे बिसोरखौथ' खारदों होननानै मिथिया, उनावसो अखानायैसो मिथिबाय जे फेसबुक थेसबुकफ्राव होनायाव, अब्लासो बिसोरो मिथिदों ओरैबायदि खारनाय। खारदों होननानै मिथिबा बिसोर हमथाना लाखिनो हागौमोन जाहैदों, दा लाखिनो हायाखिसै आरोखि। लोगोफोर, ओरैबायदि सेयार खालामना हो जे जाहाथे बियो जिबनावबो बेबायदि बर'नि ड्रेस खालामनानै बर'खौ अपमान होनाय जादों। बे हारसाजों हाबा जाखानाय मानसिया मानि थाखाय बेबायदि बर'नि ड्रेस गाननानै खारनांगौ? लोगोफ्राबो एसे एनै अबेबाफोर नुयोब्ला ओरैबायदि अपमान खालामना हो जे जाहाथे बियो खुनु दिन बेबायदि खालामा। आरो बोसोरबेसे थागोन बेलाय बाहेरायावलाय? बोसोरसे, बोसोरनै, बोसोरथाम, 10 बोसोर, सानसेबाबोथ' फैगोन ना। जेलानाखि फैगोन अब्लानो बे बर'खौ दुरनाम खालामनाय हिसाबै बेखौ हमनानै एसेबाबो साजा होनांगोन। लोगोफोर, फट'खौ स्क्रिनाव होनाय जागोन हिनजावनिखौ, आरो लोगोसे बिनि हारसा ड्रेसै थानाय माखासे सुइजार गाननानै थानाय बेफोरखौबो होगोन। लोगोफोर फारि फारिल' नायलां, होमब्लानो नुजोबगोन। ओरैनो गथ'फ्रा देराखैनोमोन, 3 बोसोरल' गथ', बिसोरथ' जेबो मिथिया। बेफोरखौ गारनानै खारनाया बेनावखै फाब नाङा नामा? निस्सय फाब नांगोन लोगोफोर, नङा होमबा? आच्चा, जोंनि बे आसामाव मानो बिदि जाखो? बर' जा हारसा जा मानि थाखाय बेबायदि खारनाय जाबाय थाखो? बेफोर मोनसे बिराद गिदिर गोरोन्थि जानानै दङ जोंनि बेवहाय। जोंनि बे BTR नि बा जोंनि आसामनि मानसिफ्रा मानो बेबायदिथाय? बेबायदि खारबाय थानाया जोबोद गोरोन्थि लोगोफोर। हाजासे सेयार खालामना हो आरो बबेबाफोर नुयोब्ला स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कल खालामहर लोगोफोर। गोजोन्थों। ओरैबायदि लोगोफोर, माने बे हिनजावा बर' बाजाराव बेंकआव फैनो होननानै फैदोंमोन। फिसाया खामानि मावदों, फिसायखौ खामानि मावनोबो थिनहरबाय। थिनहरखांनायनि उनाव लोगो लोगो गावहा बेंकआव फैनानै बेंकआव जाखिनि फैसा दङ बे फैसाखौ गासिबो बहननानै बरननानै लानानै थांजोबदों जाहैदों। आरो लोगोसे आधार कार्ड, पेन कार्ड आरो भटार आइडि बे मोनथाम बुस्थुखौ लांफादों जाहैदों। जाहाथे नोंथांमोनहा सिग्रोमनानै जुदि मोनबाय बायोबा बेखौ बे जिनिसफोरखौ मोनफानो हागौ। फट'खौबो होफाजोबगोन लोगोफोर। बेखिनियानो लोगोफोर दे।